Hello लोगोफोर खुलुमबाय welcome back to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आङो दिनै गुवाहाटीनि सेनेकुटी होननाय जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर मा होनो भेटेरिनारि डिपार्टमेन्ट अफिसाव खामानि फिसा मोनसे दं आरो लोगोफोर ओमफ्राय मैयाबो थांदोंमोन मैया जायासै ओमफ्राय आरो दिनै थांबावनो नागिरदों नै ओंखारबाय रेडि जाबाय दा थांगोन मैया बोरायजों आंजोंल' थांदोंमोन फिसालाखौ गालांदोंमोन ओमफ्राय दिनै साथामबो थांगोन आरो जों फिसालाखौबो लानानै थांफागोन मा होनो बे खाथियावनो नवग्रह मन्दिर दं नालाय ओमफ्राय नवग्रह मन्दिरखौ मैया ओरैनो बाहेरजोंल' नायनानै फैदों ओमफ्राय फिसालाखौ लांफायैखाय हाबनानै फैयासै दिनै फिसालाखौबो लांफानोसै ओमफ्राय नायनानै फैनोसै आरो बे भेटेरिनारि अफिसनि खामानिया जाबाथाय मा होनो आरो इन्टारभिउ दं आरो लोगोफोर ओरैनो फिसा खामानिनि थाखाय फिसा जबनि थाखाय मास मोनथाम जाबायमोन आङो एप्लाइ खालामनानै दोननाया ओमफ्राय इन्टारभिउ दं आरो दिनै आङो आंनि सिरियाल नाम्बार लिस्टआव नायनाया एसे फुल जादों आरो ओमफ्राय दिनैनि 27 जुलाइनिसोमोन ओमफ्राय आङो 26 जुलाइ सानदोंमोन आरो मैया थांफ्लांदोंमोन बेनिखायनो ओमफ्राय दिनै थांफिननोसै मा जायो आसाथ' गैखाया मोनखाया खामानिखौ थेवब्लाबो ओरैनो ट्राइ खालामनायनोसै आरो खाफालनि बाथ्रा मोनो मोना ना लोगोफोर ओमफ्राय मन्दिरखौबो नायबोनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै आङो फिसालायाबो मन्दिराव थांनो बिराद मोजां मोनो बेनिखायनो फिसाला गैखाय मैया हाबबोआसै दिनै फिसालाखौ लांफानोसै नायलांदो होमबा नोंथांमोना लोगोफोर जोबजासिम आंनि भिडिअखौ आरो मोजां मोनोबा नायनायजोंनो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ आङो नै दा लामायावसो दङ थांनो ओंखारबाय 9टा जासिगोन आरो जाथ'वाखै 10टानिफ्राय इन्टारभिउआ ओमफ्राय दा मिथिखागौ नोंथांमोनाथ' गुवाहाटीयाव बेसेबां ट्राफिक जाम जायो बेनिखायनो एडभान्स थांग्रोनाया मोजां आरो दा थांसै होमबा नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आङो एसे जों मोनफैबाय लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबोनायखौ भिडिअ खालामबाय थालायासै डाइरेक्ट माबायाव मोनफैबाय जों अफिसाव मोनफैनायनिनो ओमफ्राय नैबेनो गेटआ दहायनो मोनफैदों जोङो ओमफ्राय आङो नोंथांमोननो गेटखौ देखायनो होननानै बाहेरायाव फैफिनबाय आरो टाइमानो जाथ'वाखै 9:30 जाबाय नै बेयावनो जागोन इन्टारभिउआ बेखायनो हाबलांनांगौ गेटखै जोंहानि गारिखौ नै बैयाव दोनदों आं बेगखौ लायनानै हाबलांनोसै टाइम जासिगोन बारा गोबाव गैला जोङो मैया बै गोजौसिम थांदोंमोन आरो बै गोजौखै हाजो एरिया नालाय गोजौ गाहाय जोंनाफ्रा नै जिरायगासिनो गारि सिङाव बेगा हर आं इयाव थांनोसै नेगासिनो रावबो फैथ'वाखैनो दा नै बे सिङाव हाबलांनांगौ जों सानैल' दं नै सासे दंबावो मानसिफ्रानो फैयाखै रावबो ओमफ्राय जों सानैल' आरो मैया साब्रै साबामोन मिथियाखैनो बहुद मानसियानो मिथियाखै बेनिखायनो अफलाइनसोमोन नालाय ओमफ्राय अफिसाव खबर लाफैबाय थानांगौ बांद्राय मिथियाखै आरो आंनोबो सासे मानसियासो खबर होदों दायो खिथागोन आं नोंथांमोननो
जोङो नै जिरायगासिनो साब्रैल' आरो दिनै बारा मानसि गैया जोङो हिनजावफोर साब्रैल' ओमफ्राय इन्टारभिउ लाग्रा सार सानै फैनो गोनां दङ बेखौनो नेगासिनो ओमफ्राय इन्टारभिउआ 10टानिफ्राय होन्दोंमोन टाइम होखानायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय 11:30 जालायलांबाय गोबाव जाबाय ओमफ्राय जायबा मानसिया जोंनो खिथाहरदोंमोन बे सेंग्राया बख'निमोन आरो ओमफ्राय जों साब्रैनोबो खिथाहरदोंनो बियो बुंदोंमोन कि आंखौल' खिथादों रावनोबो खिथायाखै होननानै ओमफ्राय बेखौनो रायलायनानै मिनिगासिनोमोन आरो आसरितसो नङाबा रावबो मिथियाखैनोमोननो जे दिनै इन्टारभिउ दं होननानै बे सेंग्राया खिथानायखायसो मिथिबाय आरोना ओमफ्राय नै जोङो इन्टारभिउखौ होनानै फैबाय साब्रैबो जों सिनायलाया आरोना बेलेग बेलेग जायगानि साथामा एसामिस ओमफ्राय आं बर' सासेल'मोन आरो ओमफ्राय थेवबो हिनजावजों हिनजावफोर लोगो मोनलायबाय एसे फ्रेन्डलि जाखायोना लोगोफोर ओमफ्राय जाबा दाजा होबाय ओमफ्राय रायलायबाय ओमफ्राय बिदिनो मा जायो उनावसो मिथिसिगोन आरो खाफालनि लिरनाय बियो जायो जाया मिथिला ओमफ्राय सासेया अदालगुरिनिमोन ओमफ्राय सासेया डिब्रुगड़नि ओमफ्राय जों सानैया गुवाहाटीनिमोन आरो सानै गुवाहाटीनिमोन जों ओमफ्राय बिदिनो मोजां मोनबाय जाबाबो जायाबाबो इन्टारभिउ होनानै ओमफ्राय दा गावबागाव न'आव थांलायनोसै बाय बाय होलायबाय थांनोसै दा लोगोफोर इन्टारभिउ होखांबाय ओमफ्राय मोनोना मोना खाफालनि बाथ्रासै आरो थांबाय इसोरबो जों साब्रैल'सोमोन दिनै मानसि बारा फैयाखै जोंना नेनो बालायबाय खोमा आनैबो उन्दुलायगासिनोसो गारोसो ओमफ्राय नै मन्दिराव मोनफैबाय जोङो हाजोआवसो आरो मन्दिरा नवग्रह मन्दिर गुवाहाटी बे आङो जेराव इन्टारभिउ होनो फैदोंमोन बेनिनो खाथि जायो आरो हाजोआव ओमफ्राय मा बुंनो आरो मोनसे मिनिथावना बाथ्रा जादों आरोना ओमफ्राय जोङो आङो मास मोनथाम जाबायमोन बेखौ एप्लाइ खालामनाया बे खामानिनि थाखाय ओमफ्राय अफलाइनमोन नालाय ओमफ्राय बे अफिसावसो फैनानै खबर लाबाय थानांगौ आं लायाखैमोन आरो रावबो मिथियानोमोननो ओमफ्राय बेखौ इन्टारभिउ दं होननानै ओमफ्राय मा होनो बक'नि सासे सेंग्रा आरो हारसा सेंग्रा बियो बयनोबो मेसेज हरजोबनानै खिथाहरदोंनो ओमफ्राय दिनै जोङो सोंनायावसो मिथिबाय आरोना नङाबा मिथिनायानो नङामोन जोङो जा मिनिदों मा मोख्रा दङ नालाय जा मोख्रा दंखायो बाल्थिं खायलागासिनो सान्दुं गोसाथार मांकि फैया मांकि कुकु बेनो मन्दिरा नै लोगोफोर नवग्रह मन्दिरानो बेनो गेटआ बेनिफ्राय गाखोलांनांगौ दा मोख्रा दंखायो नै कुकु फिसालानो बिस्कुट होगासिनो फिसा साथि धुप लानोसै दे मोनसे लादो खालामदो नङा बाबा इउटुब लादों
आइलाय बोरै दै लोंगासिनो ओइ रागा जोंलाय ओइ नै थांनालाय रागा जोंदों नै थांथ' नाङा र' बारसिन जागोनबो मालाय गाहा दै लोंगासिनो आरो दै लोंदों दैयानो गवाखै ओमफ्राय मानसि बायदिथार साथि लगायखांबाय नै बाहेराव ओमफ्राय मै सिङाव हाबहैनोसै दा आङो एकदमबारे हाजो साथाराव बायदिसो मोन्दोंमोन मन्दिरखौ बारा गोजौ नङा आरो ओरै फै गुदुंथार हाया बिराद गुदुं टाइल्स लगायनाय ना बिराद गुदुं जानानै दं ओइ मोख्रा फिसाफ्रा जा दंखायो नाय नै मन्दिर सानिफ्राय बेबायदि नुहरो नै गरमथार थानो हाया थांनोसै दा खुलुमखांबाय जा गोजौखा मन्दिरा बाबानो प्रसाद थालिर थाइसे होदोंमोन ओमफ्राय मोख्राया सेनानै लाबाय नै बेनो बिस्कुट होयो नै साखम जाजागोन नोङो बिस्कुट होनो नागिरदों बेबी मांकि बुबु जादों नै माबा खालामजानो गिदों मानसिफोरनिया ग्रह नाङोबा बे मन्दिराव ग्रह दानफैयो आरो लोगोफोर बे नवग्रह मन्दिराव आङो बे मन्दिराव फैनो होननानै सानबाय थायोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै फैनो मोनमारबाय ब्रह्मपुत्र दैमाया नै जा मोख्राफोर दंना जेबो बायनानै लानाया मन्दिरनिफ्राय फैबाय जों लोगोफोर दहायनो फैदों ओमफ्राय नै लामायाव दंथ'यो न' मोनहैथ'वाखै हौवाया मैगं लायनो थांदों जा उन्दुनो ओंखारदों आंखौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर आरो आंनि चेनेलाव जायफोर नोंथांमोना गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ बाय बाय